मदद एबा मोनसे गोसो दुंग्लोबनाय बेखौ नुनो मोन्दों ओंखायनो फनिन बर'आ माने रोखा मोनसे पिक्साराव फैदों दा देरहालांगोन बिथाङा हाजार हाजार भटनि डिफारेन्सआव बिसोर देरहालांगोन आरो गासै इउपिपिएलआनो बिटिसि ओनसोलाव प्राय माने एকক संख्या गरिष्ठता होननानै बुङो जेखौ 2/3 मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दङ बिपिएफ दला बेवहाय 7-8टा सिट देरहानायनि सम्भाबना दं गासै बिटिसि ओनसोलाव आरो बिजेपिआबो 10टानिफ्राय 12टा बा 8टानिफ्राय 12टानि गेजेराव बिसोरनि सिटआबो सिमाबद्ध जानानै थागोन होननानै आं सानो आरो इउपिपिएल दला खिन्थु 2/3 मेजरिटि माने 26टा बा 27टा सिट देरहानायनि मोनसे सम्भाबनाखौ जों नुदों मानो होनबा प्रमद बर'नि दैदेननायाव ओनसोलाव मोनसे सान्थि फैबाय देरगानाय फैबाय जौगानाय फैबाय आरो सोरबो बिथिंनिफ्राय जोंनाव मोनसे फोथायलायनायबो फैदों गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव जायनि थाखाय बाङालि मुसलमान राजबंशी सबै गासिबो दिनैहाय इउपिपिएलनि केन्डिडेटनो एसे बुरजा मोनसे अंकआव भट होलायनायनि मोनसे थांखि लालायलायदों ओंखायनो जों सानो बिजनियावबो मोजां जागोन आरो सुबाइझारावबो जोबोद मोजां जागोन नोंथाङा गहपुरनिफ्राय दावबायनानै क'क्राझारसिम माबायदि नुयो थासारिखौ गहपुरनिफ्राय दावबायनानै क'क्राझारसिम माबायदि नुनो नोंथां गहपुराव जि सनितपुर बिश्वनाथनि आरो गहपुरनिफ्राय जे 45,000 जि भट हाबफैदों गोदानै बिसोर भट होगोन दा बिसोर गासिबो फ्राय 99% इउपिपिएलनो होगोन आरो इउपिपिएलनो होगोन जिहेतु रौता धनसिरि हरिसिङा समस्तियाव हाबफैजोबदों जिहेतु बेवहाय दिनैनि दिनावनो नोंथांमोना बेखौ फोसावनो हायो जे जों देरहासार जाबाय बाहाय दा जिबादि नुदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खमैब्लाबो 6टानिफ्राय 7टा सिट देरहाबोगासिनो दं तामुलपुराव 3निफ्राय 4 आरो बेनिफ्राय चिराङाव बाक्सायाव 4 देरहानो थांगासिनो दं जोङो आरो चिराङावबो 4निफ्राय 5 आरो क'क्राझाराव गैथाराबाबो 6टा बा 7टा जों सिट देरहानो थांगासिनो दं बे हिसाबै नायोबा जोङो 2/3 मेजरिटिखौबो बांसिन बेखौ बारहैगोन ओंखायनो दिनैनि दिनाव बिपिएफआ खुनु स्थिति गैया बिजेपिआबो गावसोर बे बिटिसि गभर्नमेन्टखौ दखल खालामनो हानायनि खुनु मोनसे स्थितिखौ आं नुवाखै बे जोबोद निन्दा होथावथाव मानो होनबा बिदि आक्रमण खालामलायनाय जानो नाङा आरो बे मोनसे फ्रास्ट्रेसननि साइन जेनगोनखौ मिथिनानै मोनसे फ्रास्ट्रेसन जादों थेवबो इउपिपिएलनि गासै मावथिफोरखौ आङो खावलायगोन जे खुनु धरनै जों गरम जानो नाङा उत्तेजना जानो नाङा आरो आयेनखौ गावनि खामानिखौ मावनो हो पुलिस आरो डिस्ट्रिक्ट जिल्ला एडमिनिस्ट्रेसना बेनि सायाव बेबस्था लागोन आं बेखौबो नारसिनो हाग्रामाया मा बुङो मा बुङा बेखौ एन्सार होनो गोसो जाला बे जेननाय मानसि जेनलांबाय थागोन बेनि अंकआ जेबो खामानि होनाय नङा हाग्रामाखौ आं बुंबायानो 7टानिफ्राय 8टा सिट देरहागोन बे मेक्सिमाम